मानाव गेदेर जोंनि गोदान सरकारनि चिफ सार आंहा खर' मेलेम थिग गैला बेनि थाखाय निमाहा बुंनायाव गोरोन्थि जालांनो हागौ फंफा फंनै आङो आजि सय बोसोर जाबाय नैबे बेरामावबो गोग्लैसोना थानांनाया बेसेबां नाना सास्तिनि गेजेरजों सहायनो थाबोदों दिनैसिमबो थाखा फैसानि आंखालाव नांगौ बायदि मोजां सिकित्सा लाहैनो हायाखै ओरैनो फिसा फिसौ सिकित्सा दिन्थालांदों बेनिखायनो सिकित्सा आं एसे अनसुंथाइ हरनो थाखाय आं नोंनिसिम खुलुमहरदों आदसा आं दिनै नैबे जायगायाव जोंहा बे आंनिनो बिबोनां प्रदीप बर' लोगोसे बिथांनि न'खरनि सोमोन्दै आङो एसे बुंनो आवगायदों जा नैबे बैनाय प्रदीप बर'आ दिनैनिफ्राय खमबाबो 6-7 बोसोर आगोलनिफ्राय गोब्राब तारमाने बेमारजों नाख्रेबजानानै दं आरोखि तारमाने बियो मोजाङै सिकित्सा लानो हायियाव तारमाने बियो पेरालाइसिस जालांबाय आरो बियो दा बियो सोलिनो हाया बेराफारसे न'खरा जुरुला 6-7 बोसोर बिखौ तारमाने लकेलावनो बेमारखौ नायै नायै दिनै न'खरा सिलिंखार जाबायानो होनजायो आरो जेनेबा हा हुबो बन्दक थांजोब्बाय एरिबाय फाननाय बायदियानो जाजोब्बाय दा गोजानफ्राव सिकित्सा होनो लांनो सानो जेनेबा न'खरनिफ्रा नाथाय रांखान्थिनि आंखालनि थाखाय तारमाने न'खरनिफ्राबो बेखौ लांनो गोसो जाब्लाबो दा हाया जानानै दं आरोखि दा बिनिखायनो नैबे खौरांनि गेजेरजों आङो दा जोंनि बे गोदान सरकार जा सार प्रमद बर' बिथांखौ आङो खावलायनो लुबैदों जाहाथे बिथाङाबो जोंनि बे खख्लाबारि समस्तिनिनो चिफ हिसाबै खख्लाबारि समस्तिनिफ्राय देरहालांनानै चिफ जाहैनाय हिसाबै जाहाथे सारा गावनि समस्तिनि सासे सोद्रोमाखौ नायफिनोब्ला जों बिराद गोजोनगोन मोजां मोनगोन लोगोसे दा बे बैनाय प्रदीप बर'आल' नङा जोंनि ओनसोलाव गोबां बेबायदि गोब्राब बेमारजों गोलैनानै बेंगुरा जानाय गोबां सुबुं दङ दा बिथांमोनहाबो दिनै बेफोरबायदिखौ लुबैदों हास्थायदों जाहाथे जोंहा बे प्रदीप बर'जों लोगोसे गुबुन बेबायदि गिदिर बेमाराव गोग्लैनानै जाहाथे न'खरफोरनि जेनेबा निदाननि थाखाय नायनो हायि जे मोनसे बेमार खामार बेफोरखौ जाहाथे एसे निदान सुंनायनि गेजेरजों जाहाथे गोजाननि डाक्टारफ्राव लांनो हानाय जाहाथे राहाखौ होयो बेखौ आं खावलायो मानो होनना बुङोब्ला बै न'खरा जेनेबा प्रदीप बर'नि न'खरा मात्र 3 बिघा हा दंमोन आरो बिसा सासे बबि दङ माने बुंनो थांब्ला बिबो 7-8 बोसोरसोआनो जाबाय बेमाराव गोलैनाया बिफा बोराय सासे दङ लोगोसे बिब' सासे बिबो बुरिना थानाय दङ दा बेखौ नायोब्ला बिसिनि न'खरा माने जेबो गैयि बायदि जोबोर आलाय सिलाय थाखा फैसानि बिराद आंखाल थाखा फैसानि गैयिनि थाखाय बेफोरबायदि बेमार खामराव गोलैनांनाय आरो बेफोर बेमारखौ जाहाथे फाहामनो थाखाय गोजानाव लांनो हाया लकेलनि फिसा डाक्टारजों नायदों नाथाय जेबो मुलाम्फा जायाखिसै बिनि आगोलफोर समफ्राव दा खोथा बेफोरबायदिनि थाखाय तारमाने अनुदान नागिरनानै बा बिनि हेफाजाब नागिरनानै आगोलनि सरकारनि दिनफ्रावबो बेफोरखौ नागिरनाय जादोंमोन क'क्राझारफ्राव थांनाय जादोंमोन MLA नावबो थांनाय जादोंमोन नाथाय बिथांमोना बै न'खरखौ बा जोंनि न'खरखौ नायफिनाखिसै दा बिनिखायनो आङो बे खौरां बिजोंनि गेजेरजों जोंनि बे दानि गोदान बिटिआर सरकारनि मानगोनां बिथां सार प्रमद बर'खौ खावलायदों जाहाथे जोंनि बे न'खरनि जि मोनसे
गाज्रि हालोद बेमाराव गोग्लैनाय हालोद बेखौ जाहाथे एसेबाबो निदान सुंनानै बा सहाय खालामनानै जाहाथे गोजाननि डाक्टारफोरजों नायनानै जाहाथे मोजाङै बेमारफोरखौ फाहामनो हायो बिनि थाखाय आङो सहाय होनो थाखाय आङो बिथां सारखौ खावलायबाय लोगोसे आंनि बुंनायखौ एसेयावनो फोजोबबाय।